फैदों। माने खामानि दामानि मावनायफोराव एसे लोंनांगौ जायो आरो जस मोनो, मेंनाय खारो। ओइ सन्दला, मा खोन्थानाय जादोंहाय? सैथो खोथा खोन्थादोब्रा, सैथो बाथ्रा। सन्दला, नों लोङो नाथाय फिसाजोनि खाथियाव बेफोरबायदि बाथ्रा दाबुं। खोन्थादोंसोब्रा सैथो बाथ्राखौ। नाङा सन्दला, बेफोरबायदि सैथो खोन्थानायखौ नाङा। जौ लोंनानै फिसाजोजों दारायलाय। आरो आं जौ लोंनाय मानसिखौनो इसेबो सुखुथारा सन्दला। ओइ शामसि, खोनासं, बारिखोनानि मुगासं। आं जौ लोंब्लाबो मालायफोरबायदि नङाब्रा, धुम दाखाल खालामग्रा नङालै। बुलाय सुलाय दावराव दावसि खालामग्रा नङाब्रा, हिनजावफोरखौ बुलाबायग्रा नङाब्रा, न'नि ओंख्रि साराय ओंखाम दो गारख्रुबग्रा मानसि नङाब्रा आङो, मोजांसो। बुबाबो बुलायाबाबो जौफोरा गाज्रिखा, जौनि निसायानो गाज्रि, बेनिखायनो आं मोजां मोना। ओइ शामसि, मानो बिदिब्रा? नोंनि बिदि आखलावनो आंबो जौ लोंग्रा जादोंमोन, नाथाय फिसाजो मोननायखाय गारबाय आङो। आरो नों मा आखल खिन्थिबाय थाखो सन्तला? लोंनायासो बारा जाथारबाय माथो। शामसि, खामानिनि टेनसननि थाखायसो लोंफ्लायोलै आङो। खामानिनि, थाखा फैसानि, न'खर संसार खुंनायनि टेनसनखौ बावगारनोसो लोंफ्लायो आङो। सन्तला, लोंग्रा मानसिया लोंखायो, बाहानाल' नागिरखायो। बोरै मोनलोंगोन, बहा मोनलोंगोन बेफोरबायदि सुजुगखौल' नागिरबाय थाखायो। दै शामसि, लायथारा लाफाथारा, नोंलाय मानो आंखौ सैथारा? ओइ सन्तला, थांदो, गोब्राबबाय थानांला नोङो। नारें बिदैखौ सेबनानै लोंहैदो आरो उन्दुनानै थाहैदो। एसे अन्नानै बुंब्रा, मानोथो रागा रागा जायोब्रा साननैसोनि जिउखौ लानानै? मानो होनोब्ला जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौलै, बेनिखायनो रागा दाजा, हामा। ओइ सन्तला, थांदो होनबायना, न' सिङाव उन्दुनानै थाहैदो। ओइ सानस्रि, सानस्रि। एइ माथो दस्ति हाफांसो, फै फै फै। जौ मोनामजोबथारो मानसिया। औहाय, जे जौ लोंनानै फैखायो मानसियानो, मा खालामनोसो नंबाय आं। लोंनांगौब्रा, टेनसनफोरखौ दसे बावगारफ्लानो। जालायखो, सब नाटकसो बेफोरो, सब नाटक। मोनलोंगौबा। बाप्रे, मानसियालाय ज्वालामुखिसो जानानै दङ माथोलै। मा जादोंलै हाफां? जादों आरो माबा मोनसे। मा जादों हाफां? नारजोबदांखौ रागा जोंदों आं। नारजोबदां आंखौ खुगा बिसिनो ओंखारलायदोंना, बेनिखायनो न'निफ्रायनो ओंखारबोबाय आं। अन्नानैसो बुंदोंमोनदां। ओइ सन्तला, बिसिनिखाय लोगो जासोदों आरोना नोङो, नारजोबदांनि साइड लासोदों आरोना? सोर फाग्ला खोन्थानाय? खुगा बिसिनाया अन्नानैबो होनजायो, हा? खुगासो बिसिनो होनदों आंखौ बियो, खुगा बिसिनो। खुदुमनो होनाखै, मिथिबाय? बुंनो रोंला आं इदिबा। मानोथो खुगा बिसिनो ओंखारलायखो बे नारजोबदाङा हाफां? माबा, न'आव आङो ओंख्रि संदोंमोन आरो लाफाजों नाथुरजों। बेवहाय आङो दुन्दिया होनो गैयैलाय आं नारजोबदांखौ दखानाव थिनहरदोंमोन आरो ना, दुन्दिया लायथां होननानै। दुन्दिया लायनो थांनाय मानसियानो अमा राजामोननि न'आव थांनानैसो जि लेक्सार मारिहैबाय थादों, आयौ। बेयाव आंबो थांना मोनहैनानै एसे बखिदोंमोन आरो ना नारजोबदांखौ, बेयावनो आंनि खुगाखौ बिसिनो ओंखारबाय बाल। बेनिखायनो न' गारनानै फैथ'बाय आङो नोंसानि न'आव। ना नोंसा गाज्रि मोनगोन? हाय, गाज्रि मोनोबालाय थांनोसै आं। ओइ हाफां, फै, गाज्रि मोना। सियर ना? औ, फै, जिराय फै। आइ सना, थां दसे गेलेहैथां। फै हाफां, जिराय फै। दालाय माथो खालामनो सानखो हाफां? थांलां नारजोबदांनि न'आव। ओरैबायदि दुगाना बियो, आंनि खुगा बिसिनो ओंखारलायनाय। माथो खालामनो आरो, हौवाफोरा बिदिनो, गावसोरनिखौल' सैथो सानो। रायखुमा सोबाय माथोलै जायगायावनो। खोनासंबाय थानोसैलां जिरायना लानानै। बुंबा आंखौ थेव पेक बुंनायसो नुयो। बुंबा आंखौ रांखिनिसो नुयो। नैबे हाफाङा जेब्लाबो सैथो खोथाखौल' बुङो। आं मा बुंदोंमोन दे बेखौ? दुन्दियाल'सो लायनो होदोंमोन नारजोबदांखौ। दुन्दिया लायनो थांनायानो आयु अमा राजामोननि न'आवसो जि गोमानानै थाहैबाय, लेक्सार मारिहैबाय, फाखन मारिहैबाय। माथो बुंनो आरो, सन्तलायाबो जौल' लोंग्रा जाथारबाय।
जौ गारहोनबाबो जौखौनो गारनो नागिरथारा। जौ गारथाराबालाय जौ गारहोनायनि मुलि जाहोबानो जाबायना नोङो। दे बिदिबो मुलि मोनो। औ मोनोनोथ' आरो बै फालगै अजाया बे मुलि होनो माथो जौ गारनायनि। बोरै जालांखोलै रावफोरा? नों बेखौनो मावदो सानस्रि। फालगै अजाखौ लोगो हमहैदो, बेनिफ्राय मुलि लाबोदो, ओमफ्राय सन्तलानि ओंखाम ओंख्रियाव मिलायनानै होदो। बास सन्तलाया जौ लोंनो गारबायबो। हाफां हा मोनामा बिदि फोरोंनो? आयु हनै खोनाबावबायसो मानसियानो। ओइ सानस्रि होखुमा मिथिबाय? दाथ' बे खोनाबायना? आं नाजागोन दे। जानायाव गैला माथो न'आव ओंखाम ओंख्रिखौनो आंखौ मुलि होनो नागिरग्रा। होजाला न'आव ओंखाम ओंख्रि। फै न' सिङाव रायलायहैनोसै, सन्तलाया खोनाजोबगोन दा। थौ अजानाव थांनानै मुलि लाबोनो ओंखारलायदों। अजाखौनो गोसैग्रोखानिसैलां। थिग गैया बिसोर सानैखौ। जानांगौ लोंनांगौ आंहा रंजानांगौ बिनिफ्राय थैनांगौ। सारा जानांगौबाल' बोरै जानांगौ जाखो लोंनाय गैदेराबा। जानो नङालै फालगै अजानाव थांनोसैलां। एमा राजा ओंखाम जानाया मा जाखो? मा नायदावबाय थाखो? आं एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्रा। ने झुकेगा नहीं साला। जालायबायना नोंना? झुकेगा नहीं जालायबाय। मानजा मोननाया दहायना बावगारबायना? सिरि सिरि ओंखाम जानोबा जा। आयै ओंखाम जानो थाखायबो गंग्लाय नांगौ। आं गंग्लाया। ओइ एमाव राजा ओंखामखौ जागोन ना सिरि सिरि? नांगौबा राननानै थागोन। थेवबो बे एमाव राजाया मालाबाबो गंग्लाया साला। बांद्राय गोदनाथिं आखाइ लाबाय थानायखौ ना नोंखौ बेनि आखाइखौ ना बिनि गोदनाजोंनो सिथाबना होनोसै आङो। मा खालाम थेवबो नैबे एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्राया झुकेगा नहीं साला। ओइ ओंखाम जामारा ना नोङो? ओंखाम जामाराथ'। मालै खोमानि गुदुङा होथेबाय नामालै आफा? फंसे बाथ्रा बुंबा खोनाया नामा? बांद्राय नाटक खिन्थिबाय थानाङा अमा राजानि खाथियाव मिथिबाय? बेनिखायनो ओंखाम जायाबा जाया थां न' सिङाव हाबनानै थाहै थां। अके न' सिङाव हाबनानै थाहैगोन फिरबि। नै झुकेगा नहीं। देलाय होबावलाय, देलाय गोदनाथिं आखाइखौ होबावलाय, नोंनि आखाइखौ दानस'वाबा आङो। आले जाला आं ओंखाम माबा सिगियो। झुकेगा नहीं सानबेसे झुकिया नायथारगोन आं। अमा राजा फिसालाया माबाफोरसो लोगो मोनबायदां, माबाफोरसो गाज्रि बुस्थु नुफ्लांबाय बियो हरफोराव। बेनिखायनो झुकेगा नहीं जागासिनो। अजानाव नङाबा डाक्टरनावसो लांनोसै नामा? मा खालाम आंखौ जेबो सोंनाङा। फाथै लाइ बिसिखाबायना जोङो, फाथै लाइ बिसिबाय गावबागाव माव, आंनाव जेबो सोंनाङा। ओइ अमा राजा खर' गाज्रि नारजि बुदां आदायानो बुंदों माथो फाथै लाइ बिसिनायफोरखौ नेमफोरखौ लाबाय थानाङा होननानै। जों हौवा हिनजाव दङ दाबो मिथिबाय? आयेननि नोजोराव जों दासिमबो हौवा हिनजाव। आरो फाथैयाबो जों बिसिनायाव जियाखैथ', हारसिंनोसो जिदों। बेखौनो लाबाय, बेखौनो हमबाय थाबाय नोङो। जाबाय बारा खोथा बुंबाय थाना खोनासंनो बाबाय आङो। जानोबा जा सिरि सिरि संना होनायखौ, नङाबा बेखौबो मोनजाबावनाय नङा नोङो। आंहा फालगै अजानाव थांनांगौ। फिसालाया माबा जाबाय मिथिबाय? आंहा फालगै अजाखौ लोगो हमहैनोसै। थां बहा थांदां? साला आंखौ फालगै अजानाव थांनानै जौ लोंगानाय मुलि लायनो नागिरदों नै सन्तलाया। थांगौ फालगै अजाखौ बुरखायनो। जौ लोंनायखौ गारहोनो नागिरग्रा आंखौ। ओइ सन्तला आंग्रिमोनदि बहालै? आं फालगै अजानाव थांनो नागिरदों। नोंलाय? आंबो ब्रा। मानो थांनो नागिरखो नोंलाय? माबाहाय फिसालाया आंना मा गाज्रि बुस्थु लोगो नुफ्लांखो झुकेगा नहीं जागासिनो। बेखौनो नायखांनो थांनो नागिरदों आं। आरो नोंलाय? आंना एसे बेलेगलै काहानिया। मा बेलेग जाखो? उनाव मिन्थिगोन दे। थौ सानैबो थांनोसै ज'नो, लोगो मोनबाय मोजांबो जाबाय। थौ बिदिबालाय। रायजोफोर दिनैनि थाखाय भिडिअखौ एसेयावनो दोननोसै दै। फैबाय थानाय भिडिअखौ जोबोद मोजां खालामनो नाजागोन, खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ दिनैनि थाखाय एसेयावनो गोजोननाय लाथ'दो। भिडिअखौ मोजां मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो लाइक शेयार साबस्क्राइब एन्ड कमेन्ट खालामनानै दाबावदो। साननैनि उनाव बिराद मोजां टपिकआव भिडिअ लाबोगासिनो दं दै लोगोफोर। जेरैहाय सन्तला आंबो नोंखौ लोगो मोनबाय बिराद गोजोनबायलै। आंबोहाय जोबोद गोजोननाय मोनथारबाय। बिदिनो लोगो मोनबाय थाब्ला हामगौ दा। आंनि गोसोनि बाथ्राखौनो बुंबाय माथोलै नोङो। आच्छा मोनसे खोथा, वाट्सएपआव
इम'जि हरलाय दा हर इम'जि मा इम'जिहाय बे वाट्सएपआव फुथ्ला फिसा फिसा थायोना खर' गोमो गोमो बेखौ हरदे बे खर' गोमो गोमो दुलुर दुलुर गोमो गोमोआ बेयाव मिनिनाय गाबनाय मुसुरनाय गासिबो थाजोबो बेखौ हरदे ए बे लान्था लान्थिया वाट्सएपआव जे थायो दे जागोन हरगोन औ हरथारदे आंखौ गामिनि बुरैफोरा बांसिन बुजादों आरोना मिटिंआव बे गामिनि बुरिनि हौवाफोरखौ फिसालाफोरखौनो फथायजोबगोन बाला नैबे दाउस्रि देलायखौ बिसोर एगारना लादोंहाय हो हाग्रानि मोसा बुरिखौ एरखांना लादों सिनाय मोनाखै नैबे दाउस्रि देलायखौ बालफोरा गासिनिबो हौवाखौ सेजोबगोन आं एबार सेखुमाजोबगोन हौवाफोरखौ आंनि खालामजोबगोन बाला